बिदिनो बे गथ'नाया माने आं जारबारिनो आरो बे हिनजाव खारजानायनि फिसाय जारबारि मा गामि बे फुराना जारबारिखा मा होनो हिनजावाथ' आसामाव दङमोन ओमफ्राय आङोथ' नै तामिलनाडुआवसो दंफैयो नालाय ओमफ्राय दाथ' फनखौ रायज्लायबाय थायो आं फन हरबा बिजि मोनबाय थायो ओमफ्राय सोंहरसै आङो जेनेबा आं हरबाथाय दानो आरोखि दाननानै ओमफ्राय आंनिखौ हमसै आरो ओमफ्राय सोरजों रायज्लायहरदों होनना बुंबा ओइ लोगोफोरजोंसो रायज्लायहरदों होनना बुङो ओमफ्राय ओजों हौवाजोंसो रायज्लायहरबाय थायो जाहैदों बे खोनाग्राफ्रा खोनाजोब्बाय जाहैबाय गासिबो हौवाफोरजोंसो रायज्लायो मायो आरो फिसाजोआबो खोनाबाय थायोनो सानफ्रामबो हौवाफ्रा हरबाय थायो होननानै ओमफ्राय हिनजावना मा नाम हिनजावनि नामा सान्थि सरगियारि नोंनियालाय आंना निपेन मा सरगियारि औ सरगियारिखा गथ' गथाय साबैसे गथ'आ हिनजावसा सासे हौवासा सासेमोन बेसे गिदिर जाखो 9 बोसोर ओमफ्राय 5 बोसोर जाबाय ओमफ्राय गोमादों जारबारिनिफ्राय गोमादों औ जारबारि न'निफ्रायनो खारदों माला गोमानाया आङो रबिबार फुङावहाय 5टायाव फन रायज्लायहरबाय जि मोजां रायज्लायहरलायथारदों आरो ओमफ्राय समबार 10-11थानिफ्रायनो गैला मैया गोमादों रायज्लायग्रोबायब्रा ओमफ्राय समबारावनो 10-11थानिफ्राय गैला खारबाय समबाराथ' दिनैसो मैया रबिबारावसो सार मैया रबिबारसो नामा नङाबा मैया रबिबारनि बेलासियाव मैया बेलासियाव गोमादों औ ओमफ्राय फिसाजोआ आंनो फन हरबाय आलासि जाहैदों खोमा सोरनावबा आलासि जाहैयाखै सार माने दा जों लकेसन गावना नायनायाव ट्रेन खारबाय थानाय नुदों आरोखि लकेसनखौल' बनायदोंमोन औ जों दहाय लकेसन गावना नायखाबाय ओमफ्राय खारबाय थादों आरो बिसोरो बेंगलरथिं थांसिगोन एकदम ओमफ्राय बै हौवाखौ मिथिगौ दा सोर हौवाखौ मिथिया सार माने बबेनि लांदों मिथिया हिनजावा सानै खिन्थु बे जारबारिनिखा सानै खारनायफोरा सानै खारनायफ्रा सानै बे सासेना फट'खौबो गैया फट'खौबो लाना खारजोबखादों एखे गामि खाथिना हिनजावजों आरो गुबुन सासेबो दंबावो गुबुन सासे दंबावो माबा सासेनियाबो खारफादों आरो मा नाम बिनालाय बिनिया माबा होनो मा नाम होनोमोनलाय बिनि नामा र' सासेनाव सोंहरबानो मोनो आं सोंहरगोन दा सार नाङा दे नांलायला जायखिजाया फट'खौ दंबा हरबानो जाबाय भिडिअखौ हगारखानोसै आङो फट'आ सार बेना गैया आंनि हिनजावनावल' दङ नोंनि हिनजावनि हरबानो जाबाय दे र' आंनि हिनजावनाथ' दङ नै आं लाखादों ओमफ्राय मा नों लुबैफिनो आरोना हिनजावखौ नांफिनगौ मोनोबाथ' नांखागौना उन्दै गथ' गथाय दं नै आरो सरखारनि न' मोनदों सार सरखारनि न'खौबो आस'खान्दा खालामना गालांबाय ना बियो थाखा फैसाया बेसे लांदों फैसाखौथ' बारा बुरजा लाना खाराखै खारनाया माने फैसाखौ बख'नानै गावनि बिदानो 20,000 होनानै गालांबाय ओमफ्राय बिदाया मा होनो माबा लायबाय आरो सिमेन्टजों रडजों लायबाय गावनि असे बिदा नोंनि बिदानो गावनि बे हिनजावनि बिदा गसेनो नों होमबा गोरजासो थायोमोन नामा न'आ खाथि हिनजावनिजों आंनिजों खाथि आरो हिनजावना बिदाया हिनजावनि बिदाखौ फरदिप होनो फरदिप होमबा खामानि मावहैदों खोमा बेलेगाव हिनजावा सार बिसोरो खुनु थांफेराबो खनसेबो थांफेरखायाखै ओमफ्राय बे लांग्रा दंखायो आरो लांग्राखौ सिनायो थांदों लांग्राखौ सिनायो लांग्राखौ सिनाया सार बे एसे गोजाननिसो आरोखि बे कन्टेक्ट नाम्बारजों थांफालायनायसै आरो ओमफ्राय नोङो माबाफोर फैसाफोर हरो नामामोन न'आवलाय न'आव होनदों फैसाफोर हरना हरामोन फैसाखौथ' हरबाय थायो सार ओरैनो बेसे मासाव बेसेसो हरोमोन
मास माने जोंना सप्तासे सार सप्तायाव सप्तासे बेसे मोनो 3000 मोनो रबार बानो ओमफ्राय नों बेसे हरोमोन आं बेखौनो सोंहरबाय थायो आरो रबारनि मोननाय 3000 खौनो एखमबा 200 गाहामल' लाखिनानै हरजोबो आङो बेबादि एखमबा 300 गाहामल' लाखियो आङो खरसा जानोल' होननानै ओमफ्राय हरजोबो ओमफ्राय अनेक हरबाय आङो बे फैसाखौ बाहायनानै जाजोब्बाय लाब साबसा बादा हरनो मानिया बुंबाबो मानिया ओमफ्राय नोंनाबो माबा मोनसेफोर दंमोन नामा सोरजोंबा रायलायोमोन नामा नोंबो ओहो रायलाया सार आंनाव एकदम एनि टाइम फना स्टपसो थाखायो आंना रावनिबो गैया रावजोंबो रायलायखायामोन आरोना नोंबो ओहो जागोन दे होमबा नों आंनो फट'खौ दा हगारनोसै ओमफ्राय हिनजावखौ मोनबा लायगोन आरोना नोङो हमना दोनबाथाय हमनानै दोननांगोन